दिनै सनाथि मायथाइ जों फालिनायनि जानुवारि दाननि 3, 4, 5 खालाराव जोङो बेखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों निजदिफिलिनि बड'लेण्ड सकनि बड'लेण्ड फोथाराव जोङो खुंनो लानाय जादोंमोन। आरो बे जथुम्माखौ जों खोब मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय। गुबुन गुबुन हाबाफारिफोर जेसेबांखिनि हाबाफारि लादों, जों मोजाङै मोजां खुंफुंनो हादों। आरो दिनै गेवलां मेल, जोङो थान्दै मेलाव जिखिनि खोथा सावरायदों, बे तामुलपुर ओनसोलनि जे 50 बोसोर तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2022 मायथाइयाव आगान होफैबाय। दा बे 52 बोसोराव जों गोबां जेंना जेंसि, सौग्राव सौसि फैनानै दिनै 50 बोसोराव आगान सुरफैदों। आरो बे 50 बोसोराव जोंनि फैबाय थानाय समाव जों मावनो गोनां हाबाफारिफोरनि सायाव जों गुवारै सावरायदों। आरो बे बोसोरखौ जोङो सनाथि मायथाइ बोसोर हिसाबै, गल्डेन इयार हिसाबै जोङो बेखौ फोसावनो थांखि लादों आरो फोसावनाय जाबाय अलरेडि। जोङो बे बोसोराव सनाथि मायथाइ बोसोर फालिनानै जोङो मोनफ्रोमबो गामियाव जोंनि हाबाफारिफोरखौ जोङो लांनो नाजागोन। बर' गामियाव जोङो जेसेबांखिनि हाबाफारि लानो गोनां दङ, सोलोंथाइनि बिथिङाव, जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि बिथिङाव, जोंनि गामि एबा समाज फोसाबनायनि बिथिङाव, जोंनि जि हा हुनि मोनथाय बा गुबुन गुबुन जोंनि जिखिनि जेंना जेंसिफोर लानानै जोङो रायजो राजानि खाथियाव जोङो सावरायहैगोन। आरो मोनफ्रोमबो बर' गामियाव जों सानदों जे जोंनि जि आबहावा, बेखौ रैखाथि होनायनि थाखाय जों बे डेलिगेट हलाव सावरायदों, थान्दै मेलाव सावरायदों। आरो सावरायनानै जोङो मोनफ्रोमबो बर' गामियाव जों बे बोसोराव 50 50 दंफां गायगोन। मोनफ्रोमबो गामियावनो जोङो 50 दाल खरै जोङो दंफां गायनायनि जों थांखि लादों। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन थांखि जोङो जिखिनि लादों, बेखौ जोङो मावफुंलांनो नाजागोन। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव गासै गं 107 बर' गामिफोर दङ आरो गुबुन गुबुन गामिफोरबो दङ। नाथाय गं 107 बर' गामियाव जों बे 50 50 जि दंफां गायनाय हाबाफारि आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ जोङो गामि आफादाव मावो। बिराद गोहो दोङो। बिथाङा गाव बेरामिमोन, नाथाय सानफ्रोमबो बिथाङा बुंबाय थायोमोन, "आं सानफ्रोमबो मोजांनिफ्राय मोजांसिन जागासिनो दङ, आं सानफ्रोमबो मोजांनिफ्राय मोजांसिन जागासिनो दङ।" दा बेबायदि सोदोबखौ आवगायनानै आवगायनानै गाव बहुद मोजां जालांदों आरो गुबुनखौ बिराद मोजां खालामनो हादों। बेबायदि माने बाथ्राखौ बुंनो दिनै 50थि बोसोर, 50थि बोसोर, सनाथि मायथाइ, सनाथि फोरबो।